आसामाव बेसेबां दादागिरि खालामखो बिपिएफनि मानसिफ्रा मा दरकार दङ बेखौ दादागिरि खालामनो थाखाय गंफा गंनै सिलाइ गोबायफोर दंबायबायो खोमा बेखौ लानानैनो दादागिरि सोरनियावबा जुदि सिलाइ गोबायफोर दंबायबायोबा थाबैनो पुलिसनो होखादों आं बुंखाबाय आरो जुदि सोरबा सिलाइ गोबायफोर हरबायोबा दादागिरिखौ खामबायबायोबा खिन्थु जेराव थांनांगोन रावखौबो रेहाय होनाय नङा मानोना नैबे समा हारि दानायनि सम बे समा माहारि जौगानांगौनि सम बे समा जोंनि गोरिब गुन्द्राफोरखौ अननांगौनि सम आरो साफ्रोमबो जोंनि बर' फिसाफ्रा गोग्गो संसार जानो हानायनि थासारि फैनांगोन सरकाराव दिनै थाखा गरसेबो दोनलाङाखै 2,300 कौटि रां दाहार खालामनानै गालांदों लायबिलिटिस हाग्रामा महिलारिमोननि सरकारा 2,300 करोड़ थाइसे थाइनै नङा रायजोफोर 2,300 करोड़ दाहार बेजों जों दायो सरकार सालायनांगोन नाथाय जों आइ आफा रायजो राजानि अननाय आरो बोर सारस्रिनायाव बेफोरखौ सौसि जौगालांनो हानायनि लामाया जोंहा दङ मैया फार्स्ट जोङो एसेम्बलि हलाव थांबाय गोदान देरहानानै थांनाय जोङो सानदोंमोन बेवहाय मोजां मोनसे पवित्र जायगा गोथार जायगा मोजां सावरायनाय जायो हारि दानायनि ओनसोल जौगानायनि थांग्रोमोना बिराद दादागिरि बाथ्राखौनो बुंनो होआ फारसेथिं गणतन्त्र होननानै बुङो फारसेथिं बिराद दादागिरि बिगुमायाथ' दादागिरियानो बिबनाङाबो दादागिरिबावसो ओरैबायदि आसरित बिगुमै बिबनां लोगो नांनानैनो हारिखौ सालायनो नागिरो खिन्थु ओरैबायदिबाव दा बिगुमैनियाबो केन्सेल जानो हायो बिबनांनियाबो केन्सेल जानो हायो नमिनेशन होनाय समाव बिगुमैयाबो माखासे गोनां डकुमेन्टफोरखौ इलेक्शन अफिसाव साबमिट होआखै जेखौ जों मोनजोबबाय दायो आरो बिबनाङाबो नमिनेशना होबाय फेब्रुवारियाव नभेम्बर माससिम दरमाहा लादों गभर्नमेन्टनि बिबनाङाबो दा बेहाबो खिन्थु केन्सेल जानांगौ दा ओंखायनो मोजां मानसिया सलायथों जोंहा बुंनांगौ गैया मानि बेलाय सानफ्रोमबो दादागिरिखौथ' जोंबो खालामनो हायो नङा होमबा आङो दुर्बलबा फंनै सौजागोन खिन्थु आं गथ' फंसे सौनो हागोन ना हारि सौलायनाय नांलायनायजों खोथाखौ बुङोबा नाथाय हारिखौ मानो नांलाय खमलाय सौलायनायजों बानायनो नागिरदों आरो जोंनि कक्लाबारि समष्टिजों लोगोसे बिटिआर ओनसोलनि 40टा समष्टियाव रायजो जानाय जोंनि माहारिनि साफ्रोमबो जोंनि माहारिनि सोद्रोमाफोरखौ गोसो गोरबोजों अननो थाखाय आंनि जेसेबां खामानि मावनांगौ आं मावनो थाखाय नाजालांगोन मानगोनां रायजोफोर थांनाय समाव जोबोद मोनसे गोनो गोथो थासारि लाबोदों बिपिएफ हान्जानि दैदेनगिरिफ्रा थांनाय 17 बोसोर सरकार सालायबाय जोङो गासैबो नुबाय जे बिथांमोना मा मावदों मा मावाखै बिथांमोना हारिखौ जौगानायनि थाखाय ओनसोलखौ जौगानायनि थाखाय बबे खामानिखौ मावखो बिथांमोननि एमएलए मा मावदों बिथांमोननि एमसिएलए इएमफ्रा मा मावखो बे गासैखौबो जोङो नुबोजोबदों आरो बिनि उनावबो दिनै बिथांमोना मोनसे बर' सेन्टिमेन्ट लाबोनानै इलेक्शन जोबखांनानैबो जोंनि गेजेराव मोनसे गावस्रालायनाय लाबोनो नाजादों आरो बेवहाय बर'नि मोनसे मोननै माहारि आफादा लोगो लाफादों जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जेला बिपिएफआ सरकार दायो पिसिडिआरआ 7 जनल' मोनो अब्ला खौसेथिनि बाथ्राखौ बै माहारि आफादनि दैदेनगिरिफ्रा बुङा जेला इउपिपिएलखौ होसो बिपिएफआ बुयो अब्ला बै माहारि आफादफ्रा खौसेथिनि बाथ्राखौ बुङा जेब्ला इउपिपिएलनि मानसिखौ सोरबा सुयो दानो न' बां गुसिनानै होयो अब्ला बै माहारि आफादनि दैदेनगिरिफ्रा खौसेथिनि बाथ्रा जास्टिसनि न्यायनि बाथ्राखौ बुङा दा बेनो हारिनि बयनिख्रुइबो दुखुनांथाव थासारिसिम आरो आं दिनै बुंनांगोन जे थांनाय 17 बोसोराव 20 बोसोराव आं नुबोबाय बर'नि मेलेमजिबिफोरनि गेजेरावबो माखासेया जोबोद गोनो गोथो थायो स्ट्रेट फरवार्ड सिन्था खालामग्रा मानसिनि जोबोद अभाब ओंखायनो दिनै हारिया जेरैबायदि जौगानांगौ बेबायदि जौगायाखै हारि मोनसेखौ जौगाहोनांगौब्ला स्ट्रेट फरवार्ड सिन्था खालामग्रा माखासे मानसि थानांगोन थोंजोङै सिन्था खालामग्रा गोनो गोथो सिन्था खालामबाय थायोबा हारिया जानाय नङा मोजांखौ मोजां गाज्रिखौ गाज्रि जाय गाज्रि बेखौ 100 जना बुंबाबो बे गाज्रि सासेयाबाबो गसंनांगोन आरो जाय मोजां
बेखौ नोङो सासेया बुंबाबो 100 जना गाज्रि होनबाबो फोथायनो नाङा मोजाङा मोजां दा ओंखायनो राजखान्थिया बेसे गोबाव थागोन मिथिया राजखान्थियाव आङो बेसे गोबाव खामानि मावनो हागोन बेखौ मिथिया नाथाय हारियाव जि गाज्रि बेखौ खुनु दिन हारियाव जानो होआ बेखौ जेरैखि जाया बोखारनांगोन आरो आं दिनै स्पष्ट बुङो खमसे खम जोंनि सरकारा जिखि दिन थायो सोरबाफोर जुवा गेलेग्रा समाजाव नांलाय खमलाय खालामनो नागिरग्रा गाज्रि खामानि मावनो नागिरग्रा मानसिफ्रा सिदा जाखादों नङाबा खिन्थु जेराव थांनांगोन।